सिगांथारावनो निउस नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPBनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। नंगौ जों दिनै फैयै फैयै 21 अक्ट'बर 2022 खालाराव इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPBखौ दाफुंजेननानै लानायनि उनाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, सनितपुर, बिश्वनाथ बेबायदिनो दायै दायै दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टखौबो जोङो दाफुंनानै लानो हाबाय। थांखिया बेनो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPBनि जे नोंथाङा सोंनाय बायदि जोंहा इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPB दानायनि गोबां थांखिफोर दङ। दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPB दाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट अफ इन्डियाजोंबो दिल्लीयाव थांनानै सावरायहैनो जों खाबु मोनबाय। बयबो मिन्थिगौ आरो जेब्लाबो सानफ्रोमबोआनो बुंनो हायो NDPB बा एक्स-NDPBनि गेजेराव गोबां समाव गोबांथार मोननाय मोनैखौ लानानै गावजों गाव सोंखारिलायनाय, दान्थे बिदान्थे होलायनाय जों दिनै नुबोदों। बेफोरखौ लानानैनो जेन एक्स-NDPBनि गेजेराव जेन गावजों गाव सोंखारिलाया, जेन गावजों गाव बखिलाया, मोननाय मोनैखौ लानानै सोरबा सासेया जेन सोरबा सासेनि एगेन्स्ट जाया। जों बयबो साफा साफा दावहारुमोन, दिनै जों साफा साफा एक्स जाजोब्बाय। जेन एक्स हिसाबैनो जों जेन खौसेथि थानो हायो आरो जाय बुस्थु मोननाय मोनैखौ लानानै दावराव जादों जेन जों ज' जानानै मोनैफ्रा जेन मोनो बेफोरखौ बिख'नानै जों ज' जानानै जेन बेफोरखौ बिख'नानै लानो हायो। बेफोरखौ नोजोर बोनानैनो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPBआ जोनोम जादों आरो दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टआवबो बेफोर बाथ्राखौ लानानैनो दिनै बुजाय होनजायनि गेजेरजों दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPB धेमाजि डिस्ट्रिक्टखौ जों दाफुंनानै सेन्ट्रेल होननानै सेन्ट्रेलनाव दाबि खालामनांगौआ एक्सुवेलि जोंनि नंलामोन। दिनैहाय गभर्नमेन्ट अफ आसाम, गभर्नमेन्ट अफ इन्डियाया NDPBआ जेब्ला एकर्ड खालामदों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव, बेनि उनाव एक्स-NDPBनिफ्राय सानै दैदेनगिरिफोरनो अलरेडि बिथांमोनखौ एपइन्ट खालामनानै होदों। जे NDPBनि जेसेबांनाखि क्ल'जआव लिरनाय दं NDPBनि मोननाय मोनैखौ लानानै बा एक्सग्रेसियाखौ लानानै बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि गेजेराव सानै मानसिखौ एपइन्ट खालामनानै होदों। मानगोनां बिटिआरनि दानि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार, लोगोसे बिटिआरनिनो EM फेरेंगा बिथांजों लोगोसे आरो दिपेन बर' एबसुनि आफादगिरि बिथांमोनखौ अलरेडि एपइन्ट खालामनानै होदों। दिनै बिथांमोना बिनाय बायदियैनो जोङो NDPBनि बेसांनाखि मुंख्लं जादों, बेसांनाखि दिनै थालांबावदों आरो मा समस्या बेफोरखौ लानानै गभर्नमेन्टआ जेब्लानो बिदों बिथांमोननो जों जेब्लाबो लिस्टखौ होबाय थादों। नाथाय दिनै जों बोसोरथाम जालायलांबाय एकर्ड जानायनि उननिफ्राय। नाथाय जेरैबायदि बिथांमोना जोंनाव बिदों, जेरैबायदि स्पिड आप जानांगौमोन, जोंनि खामानिफ्रा जेरै एकर्डनि बायदिब्ला जों सावरायनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जों मोनथिबोनाय बायदिब्ला, मोनबोनाय बायदिब्ला बोसोरथामनि गेजेरावनो गासैबो बे क्ल'जआव थानाय NDPBनि प्रब्लेमफ्रा जोबजोबनांगौमोन। नाथाय फैयै फैयै दिनै जों नुदों फ्राय 70-80% दिनैसिम मावफुंनो हानाय जायाखै। बेनिखायनो जों दिनै सिन्था खालामनो गोनां जादों आरो जोंनि गेजेराव गावजों गाव दावरावा बारानिफ्राय बारा जानो हमदों। दिनै जों रावखौबो कन्ट्रल खालामनो हायि जादों। दिनै जोंबो मोनसे समाव दैदेनगिरि जाबोनाय हिसाबै, जोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों सावरायहैनाय हिसाबै दिनै जोंखौ गोबां मानसिफ्रा सोंहरो, गोबां रायजो राजाफ्रा सोंहरो, जोंनि गेदेरफ्रा सोंहरो। होमब्ला जों गोबां बाथ्रा खोनासंनानै जों दिनै थानो गोनां जायो। जों बेफोरखौ फारसेनिफ्राय नोजोर बोदों। NDPBआ बै समावहाय मोनब्रै जाबाय। सुक्ति खालामनाय समावबो गावजों गाव आलादा आलादायै थालायलायनानै जोबनायावल' जयै सुक्ति हैनो मोनबाय साब्रै मानसि। NDPB हिसाबै
साब्रै मानसि सुक्ति होनायनि उनाव दिनै जोङो जेरैबायदि सुक्तिनि उनाव जों जेरैबायदि सुबिदा मोननांगौमोन, रायजो राजानि प्रब्लेमफ्रा जोबनांगौमोन, जों जाबोनाय लोंबोनाय रायजो राजा जोंनि थाखाय बुख्रुबजानाय सुख्रुबजानाय बिथांमोननो जों माबा मोनसे होनो हानांगौमोन, जों बिथांमोननो मोनसे गोजोननाय होनो हानांगौमोन। नाथाय दिनै जोङो बे बुस्थुखौ जों होनो हायाखै आरो जोंबो मोनाखै। दिनै गोबाङा गोबां बाथ्रा बुंनो हमो। दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPखौ गोबां मानसिफ्रा गोबां रोखोम बुङो। इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPआ माबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय सोरबाया बुङो, सोरबाया पलिटिक्स पार्टिया आरो बिसोरनि आखाइ दं होननानै बुङो। नाथाय बिथांमोना जि बुङो बुंबाय थाथों, जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। मानो होनबा इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPआ बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि आखाइ गैया। जों दिनै गावजों गाव बुजिलायदों। दिनैहाय जों नुदों जायफ्रा NDFBनि सागानगिरिमोन बिथांमोना दिनैसिम एकर्ड जानायनि उनाव बा जों आर्मस ले डाउन खालामखांनायनि उनाव बा प्राइम मिनिस्टारा जेब्ला 7 तारिख फेब्रुवारि 2020 मायथाइयाव फैदों, बे दिननि उननिफ्राय सागानगिरिफ्रा माब्लाबाबो गावजों गाव ज' जिरायलायनानै जोंनि समस्याफोरखौ मावफुंनायनि सावरायलायाखै, जों बेखौ नुदों। बेनिखायनो दिनैनि गेजेरजों जों बेखौनो खावलायो जे सागानगिरि बिथांमोनखौबो दिनै NDFBनि प्रब्लेमा बारानिफ्राय बारा जाबोनो हमदों। दिनै गासैबो सागानगिरिफोरखौ मोनसे टेबोलाव जिरायलायनानै सावरायलायनानै जाय बिथांमोना दिनै जेलाव दङ, दिनैसिमबो बिथांमोना एकर्ड जाखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै जेलाव खस्थ' मोननानै दङ। बेजों लोगोसे जेलाव थानाय बेसेबांनाखि जोंनि सोद्रोमाफोर दङ, बिथांमोननि फेमिलिफ्रा ओरैबायदि खस्थ'आव गोग्लैसोनानै दङ, बिथांमोननि फिसाफ्रा ओरैबायदि खस्थ'आव गोग्लैसोनानै दं, दिनै जानो गैया, दिनै लोंनो गैयै बायदि, फरायनायनि सुबिदा जेबो गैला। बिथांमोनखौबो नोजोर बोनानै जेन जाय मानसिफ्रा सागानगिरिमोन, NDFBनि दैदेनगिरिमोन, दिनै बै समाव NDFBफ्रा बिथांमोनखौनो बिफा बायदि मानिबोदोंमोन, जेन जोंखौबो नायनानै बे सागानगिरिफ्रा जोंनि प्रब्लेमफोरखौ जेन नोजोर बोनानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामजों जेन ज' जानानै जों सावरायलायहैयो आरो बिथांमोना जोंनि जि समस्या बेफोरखौ जेन सल्भ खालामनानै होयो, जों बेखौ खावलायो। नङाब्ला जों दिनै बुंनो हायो गाबोन फैबाय थानाय समाव दिनै सोर लिडारमोन सोर मामोन हयथ' रावबो सिनायाबो जानो हागौ। गिबियावनो आङो दिनैनि बे धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-NDP जे गोदानै दाफुंनायावहाय बाहागो लाफैनो हानाय खौरां मिडिया पार्सननि फंबायमोननो गिबियावनो आं इउनाइटेड फरामनि जानानै धन्यबाद जासिग्रोबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्लायाव फैनानै जे इउनाइटेड फराम अफ एक्स-NDPआ दिनैहाय गुबुन गुबुन जिल्लायाव इउनाइटेड फराम जिल्ला दाबोदों, थिग बेबायदिनो दिनैहाय जोङो धेमाजि जिल्लायावबो जोङो दिनै गोदानै इउनाइटेड फराम अफ एक्स-NDP हिसाबै जोङो जरदानै जोङो मावफुंनो हाबाय। दा जोंहा बेवहाय इउनाइटेड फराम हिसाबै बा एक्स-NDP हिसाबै जिल्लानि गोदानै दाजानाय बिथांमोननि मुंखौ आङो फारियै आं बुंनो सानदों। दा धेमाजि जिल्लानि गोदानै आफादगिरि इउनाइटेड फराम हिसाबै मोननो हादों जोङो prapulla बर', बेयो जाहैबाय आफादगिरि, आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोनदों bhadreswar बसुमतारी। दा बिथांमोननि आरोबाव गाहायाव गोबां भाइस प्रेसिडेन्ट आरो भाइस सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन बिथायाव थानाय जिल्लानि दैदेनगिरिफोर दिनैहाय फुरा गोख्रों आरो मावथि मोजां गथ'फोरखौ जों मोननो हादों। बिथांमोना जोंनि इउनाइटेड फराम मिरुनि जिहेथु मावनो गोनां खामानि, जिहेतु माखासे जोंहा दिनै गोबांथार एक्स-NDPनि जिहेतु माखासे मोनफुंनांगौ बा मोननांगौ दिनै बेफोरखौहाय जोंनि दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकारा जेबायदि जोंनो होनांगौ बा मावना होनांगौ बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना फ्रायानो दिनै हास'जोबाखै आरो दिनै बिथांमोना हयथ' नाजादों। दा बे माखासे नाजासेयाव जायैफोरखौहाय दिनै जोङो इउनाइटेड फराम हिसाबै मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै जिल्ला जों दाफुंना लादों। थिग बेबायदिनो दिनैहाय बे धेमाजि जिल्लायावबो जोङो बेनि समस्याखौ मावफुंलांनो थाखाय बिनि
बारग' एक्स-एनडिपिफोरखौ दैदेनलांनो थाखाय बिनि समस्याखौ मावफुंनानै जोंजों मदद हरफानो थाखाय दिनैहाय जोङो दिनै मोनफुंनो हाबाय आरो दिनै बिथांमोननि मावनायनि गेजेरजोंनो जोंजों समान समान खारफालांनानै जेसेबांनाखि एक्स-एनडिपिफोरनि समस्याफोर दङ थांनाय 2020-21 जितु 27 सानाव जितु जालांनाय एकर्ड बे एकर्डनि जेसेबांनाखिखौ दिनैहाय जों प्रेसार ग्रुप हिसाबै जोंनि मोनथाय अधिकारखौ आरो जोंनिल' नङा जेसेबां समाजनि हारिनि अधिकारफोर दं मोनथायफोर दङ एकर्डनि गेजेरजों फैफानाय दिनै बेफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय दिनै जों बेवहाय मोनसे जिल्ला दाफैनो हादों। बे दाफुंनायनि गेजेरजोंनो जोङो गासैबो समस्याखौ सल्भ खालामलांनानै फिसानिफ्राय गिदिरसिम मदद होलांनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। दा बेनिखायनो दिनैहाय जोङो मिरुनि जानानै जोङो बिथांमोननि खावलायनाय आरो जोंनि लुबैनाय बायदि मावफुंना होनो हानायनि थाखाय जोङो मिरुनिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि जितु दिनै जिल्ला दानायाव बाहागो लानाय गासैबो बारग' एक्स-एनडिपिफ्रा दिनै ज'यै फैनानै बे मिटिंखौ मेहेरगोनां खालामनानै जिल्ला दाफुंनो हाबाय बेखौनो दिनै जों जोबोद गोजोनदों आरो बेनिखौनो जों मिरुनि जानानै धन्यबाद होदों। एनडिएफआव जेब्ला दैदेनबाय थानाय समाव सारेन्डार जायैनि सिगाङावहाय एग्रिमेन्ट खालामनायनि सिगां जेसेबां गोख्रोंमोन बेखौ लानानै दिनैनि दिनाव रायजोफोरा बेबायदिखौ लुबैयो। दा जिहेतु बिटिआर चुक्ति खालामखांनायनि उनाव एनडिएफनि गावस्रानायजों जोंनि बर'नि माखासे एनडिएफफ्रा फेक्सन हिसाबै सावरायलायनाय जायो मोननाय मोनैनि थाखाय दावराव जायो बेखौ नोंथांमोना बेबायदि आरो फिन खनसे एनडिएफआ गोहोगोरा खालामनो थाखाय दिनै खनसे आफादफोरखौ बुथुमनानै दाफिननो गोनां जादों बेनि सायाव बेबायदि गोलाव समखौ बोरैहाय दैदेनलांगोन होननानै नोंथाङा आसा खालामदों? खोब गुरुत्वपूर्ण कुइसन बा सोंनाय नोंगौ जों सिगाङावहाय जोङो आफाद हिसाबै जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि माखासे उल्टां फाल्टां बुजिनाय बा सानस'नो हायै बुजिलायनायाव दिनै मोनसे जोंनि गेजेराव गावसा गावसि जादों। बे गावसा गावसिनि गेजेरजोंनो जोंनि माखासे मोनथाय अधिकारफ्रा फ्रायखौनो जोङो मावफुंना लानो हायाखै। दा बेनिखायनो दिनै जों एकर्ड जाखांनायनि उनाव जिखिनि मोनथाय दं बा मोननो गोनां दङ बेफोरखौ जोङो दिनै सरकारनि सायाव जों गासैखौ आसा खालामदों। मानो होनबा दिनै जोङो दिनै बेवहाय इउनाइटेड फराम एक्स-एनडिपि हिसाबै दिनै जों गासैबो एक्स-एनडिपिफोरनो बा जोंनि बारग' एनडिपिफोरनो दिनै बे आफादा माबा मोनसे लुबैनाय हास्थायनायखौ जों होनो हागोन होननानै दिनै जोङो साननानै लानो हाया। मानो होनबा दिनै पावारा जोंनाव गैया, जोंनाव आखायाव गोहो गैया। दिनै कमप्लिटलि दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै जोंहा मोनसे बिटिआर एकर्ड बा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय मोनसे इउपिपिएल सरकार दङ। बे इउपिपिएल सरकारनोनो जोंनि जेसेबांनाखि एकर्डआव लिरजानाय क्लजफोरनि जेसेबांनाखि एनडिपिनि मोनथायफोर दङ बे मोनथायफोरनि अधिकारफोरखौ गासैखौबो जोङो केस आरो